जोंनि बिपिएफ राजनिति हान्जानि सेन्ट्रेल कमिटियाव जों सावरायनाय जादोंमोन। माखासे जोंनि सिनियर पार्टी वर्कारफोर बे बिसायख'थियाव गेलेनांगौ आरो जोंनि सेन्ट्रेल कमिटिनि बिथोन बायदियै आंबो भैरबकुन्द बियाबाव गेलेनो थाखाय इतिमধ্যে थाम-थिम जाबाय। गेलेनाय खाथांसै इतिमধ্যে फाइनाल सिद्धान्त जाबाय। बेनि बिसार उत्तरखौथ' आं होनांगौ होननानै आं अनुभब खालामाखै। रायजो राजाफ्रा बिसार खालामगोन। आं 20 बोसोराव मा मावदों मावाखै रायजोफ्रा गासिबो नुखासिनो दं। बेखौ रायजोफ्रा बिनि उत्तरखौ रायजोफ्रा होगोन। जोंथ' बुंबाय थादों, गुबुन गुबुन समावबो जों बुंदों बिटिआर सुक्ति बायदियै जिफोर क्लजेसफोर दङमोन बे मोनसेबो क्लजआ माने फुलफिल जायाखै, माने इमप्लिमेन्ट खालामनो हायाखै। जों नुनो मोनबाय जे उदालगुरियाव बिसेस करि बिथांमोना बुंदोंमोन सेन्ट्रेल इउनिभार्सिटि जागोन होननानै, माने एग्रिकालचार अर्गेनिक इउनिभार्सिटि जागोन होनना बुंदोंमोन, एनआईटि जागोन होनना बुंदोंमोन आरो बिदिनो गुबुन गुबुन अनुस्थान प्रतिष्ठान बिथांमोना उदालगुरियावहाय जागोन होनना बुंदोंमोन। मोनसेबोथ' जों नुवाखै सारि बोसोराव। मोनसेबो जों दालां बानायनाय नुवाखै, मोनसेबो लामा बानायनाय नुवाखै। दा बेनोथ' बिथांमोननि बाथ्राफोरा। दा बिथांमोना बिटिआर सुक्तिनि जुगेदि जिखिनि खामानि मावनांगौमोन, जिखिनि मावगोन होनना बुंदोंमोन, मोनसेबो बिथांमोना दिनैसिम मावनो हायाखै। फेल जाबाय, टटेलि फेल। जोंथ' खोथा होदों, जों थांनाय समफ्रावबो जेब्ला जों सरकाराव दङमोन, आंबो जेब्ला एमएलएमोन, जों हानायखिनिखौ दुखिया मानसिनिफ्राय आरम्भ खालामनानै जिखिनि सहाय सहयोग खालामनांगौ जों खालामबोदों आरो रायजोफ्रा बेखौ मोनगासिनो दं आरो। नाथाय दिनै इउपिपिएल सरकारनि जायफोर दैदेनगिरिफोर दोङो बिथांमोना रावखौबो सहाय खालामा। दा बेखायनो बिपिएफ राजनिति हान्जानि दैदेनगिरिफोर नागिरो, बिपिएफ सरकारखौ नागिरो आरो जोंबो खोथा होदों, जों जुदि सरकाराव होयोब्ला सिगां समफ्राव जिबायदि खामानि मावबोदोंमोन इयुननि समावबो जों बेबायदिनो खामानि मावगोन। रायजो राजाफ्रा जोंनिफ्राय गोबां सहाय सहयोगखौ मोनगोन आरो।